दा बेबाराव गरेस्वर साइन्स एकाडेमिनिफ्राय सा 33 फरायसुला फरायसुलिफोरा JEE मेन्सखौ क्लियार जानानै एडभान्सनि थाखाय एलिजिबल जादों। तो बेजों लोगोसे मोनफ्रोम इयारावनो जोङो 2018 निफ्राय गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ एस्टाब्लिश खालामनाय बोसोरनिफ्रायनो दिनैसिम जोंनि रिजाल्टआ 100% सासेबो फेल गैया। बेजों लोगोसे मोनफ्रोम बोसोरावनो जोंनि गरेस्वर साइन्स एकाडेमिनिफ्राय NIT स्टेटनि इन्जिनियारिं बेबायदि बेजों लोगोसे 2023 मायथाइयाव जोंनि गरेस्वर साइन्स एकाडेमिनिफ्राय सानै फरायसाया मेडिकेलावबो एडमिसन मोननो हादों। बेबायदियैनो बे बोसोरावबो सा 33 फरायसुला बा फरायसुलिया JEE मेन्सआव उथ्रिसार जानो हादों। जों आसा खालामदों बेबाराव जोंनिफ्राय IITआव मोननो हागोन होननानै। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय 5 तारिखआव निटनि एग्जामा दं, बेयावबो मोजां जागोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे फैबाय थानाय HS फाइनेल एग्जामनि रिजाल्टआबो हामगोन बेखौ मिजिंथिनानै जोङो बयनिसिम फैबाय थानाय 5 तारिखआव जानो गोनां निटनि एग्जामावबो जोंनिफ्राय बेबारावबो मोजां फरायसुला फरायसुलिफोरा मोननो हागोन बा मासि आवग्रिनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। तो जोङो गरेस्वर साइन्स एकाडेमिया जोंनि जितु काउन्सिलनि सिलेबासजों लोगोसे JEE बा निटनि बिसोरनि सिलेबासफोरखौबो लाफायो। बेजों लोगोसे जोंनि काउन्सिलनि एग्जामजों लोगोसे क्लास टेस्टफोरजों लोगोसे जोङो JEE बा निटनि एग्जामनि थाखाय MCQ टेस्टफोर माबायदि लिरनांगौ माबायदि जायो बेफोरजों लोगोसे जों एग्जाम लालांबाय थायो सम सम। आरो गेजेर गेजेर मटिभेसन होनायजों लोगोसे क्लासफोरखौ होनायजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जाहाथे गावसोरनि एमफोरनि जि थांखि बा एम दं बेखौ जाहाथे सानफ्रोमबो होबथानानै लाखिनो हायो बेनि थांखिजों जों सानफ्रोम बोसोराव खेबफायै जेरैबायदि IIT बा मेडिकेल इन्स्टिटिउसनफोराव जोङो भिजिट खालामनाय जायो। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सानफ्रोमबो जेसे हायो जों गाइडजों लोगोसे माने कारेन्ट सिटुएसनजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे एकाडेमिनिफ्राय जोङो सानफ्रोमबो सोलोंथाइखौ होगासिनो दं। आरो जायनि जाउनाव बेबाराव जोङो JEE मेन्स एग्जामखौ सा 33 फरायसुला फरायसुलिया जोंनिफ्राय उथ्रिसारनो हादों। फैबाय थानाय समाव माबायदि गोजौ थाखोआव लांनो थाखाय नोंथांमोना नंगौ, दा जोङो जेसेबांनो सम बारलांदों एसेबांनो फरायसुला फरायसुलिनि अनजिमाया बांलांदों, रेसपन्सिबिलिटिफोरा बांलांदों। बेखौ नोजोर होनानै आरो जोंनि कम्पिटिटिभ माइन्ड बा कम्पिटिसन लेभेलाबो सानफ्रोमबो गोरानिफ्राय गोरा जालांगासिनो। बेजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा माबायदियै जोंनि बे गरेस्वर साइन्स एकाडेमिनिफ्राय गोजौ थाखोआव मोनहैनो हागोन बेखौ जोङो सानफ्रोमबो गुबुन इन्स्टिटिउसनावनो जा बा सोरनिबा गाइडजोंनो जा बेबायदि जोङो नोजोर होबोनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो सानफ्रोमबो जोथोन लालांदों आरो गाइड लालांगोन। आरो जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोजौ थाखोआव मोनहैनायाव जेबो प्रब्लेम जाया, खैफोद आफोद जाया बेनि मिजिंथिनानै बा बे लेखायै जोङो सानफ्रोमबो खामानि मावलांबाय थादों। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन।
हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।